नायाबस्ति गुरु भाषा बेनि उनाव दङ सरन बसुमतारी पेटगाव गम्बर बसुमतारी साल देवलगुरि खोमथा बसुमतारी गसाइनि सिना रनसाइधाम दानसोरां बसुमतारी पेटगाव सोरांसार बसुमतारी गसाइनि सिना बिथांमोना सेक्रेटारिनि बेनि उनाव दङ जारा बसुमतारी बिरबल हाजवारि गुरुबासा जावलिया बेनिफ्राय बिथांमोना जोंनि सावरायग्रा ग्रुप हान्जानिफ्राय इउपिपिएलआव जयेन जाफैनाय दानिया जोङो दंबावो दिलीप टुटु खाथिबारि बिथांखौबो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय दानिया आरोबाव फैबावगोन तिलक बसुमतारी सेक्रेटारि BSU कासिकट्रा ब्लक बेनि उनाव कामेश्वर बसुमतारी डिफेक्ट सापर्टर पेटगाव जय हो जय हो जय नानी गयारी फुलबी बसुमतारी जय हो बसुमतारी मीरा बसुमतारी श्रीमती दुल्हन बसुमतारी फासुलिना बसुमतारी बिरोरा बसुमतारी सोनाश्री बसुमतारी शंकर मुसाहारी राजन बसुमतारी सदीप बसुमतारी बिथांमोना बर'फोर गामिनिफ्राय जोंनि इउपिपिएलआव हाबफैजोब्बाय रायजोफोरा खेबसे गोबार आखाइ खमनो होदो श्री खनियान बसुमतारी खासुराम बसुमतारी फुलेन बसुमतारी श्री उत्तम बसुमतारी सौरभ बसुमतारी बिथांमोना गोबां दंबावो बेनि उनाव जाम्फैगुरि गामिनिफ्राय जोंनि इउपिपिएलआव जयेन जाफैनाय गोबां दङ बिजय मोसाहारि खुदिराम ब्रह्म रमेला दैमारि सना बसुमतारी सपना ब्रह्म मुरगे मुसाहारि गिनारी बसुमतारी रमणी बसुमतारी श्रीमती नीला दैमारि आरो विपुल बसुमतारी निरिसन बसुमतारी उपेन बसुमतारी सुखराम दैमारि बांगाल दैमारि आरो जयश्री दैमारि माने गाज्रिनो एसे राजधानी बायदि जाबाय हास्लाबासै दा नैबे जाम्फैगुरि गामिना बिसोर गामियैनो जोंनि इउपिपिएलआव हाबफैजोब्बाय दानिया दङ भांरागुरि गामिनिफ्राय जोंनि इउपिपिएलआव हाबफैनाय अन्नानै खोनासंदो रमा बसुमतारी भांरागुरि बिपिएफनि रामदों बसुमतारी बिथाङाबो बिपिएफनिफ्राय फैनाय आरो दानिया दङ जाम्बुबारि गामिनि संतोष बसुमतारी नमलावारी और संतोष बसुमतारी
बिथांमोना फैबाय Tudu. Tudu. दानिया बिनि उनाव दङ Tudu. हासिबारि गामिनिफ्राय हासिबारि गामिनिफ्राय दङ प्रदीप मोसाहारि आखाइ खबनो रायजोफोर बेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन जि जायगायाव नोंथांमोना गसंनानै दङ जालु बाजार बे जालु बाजारनिफ्राय फैगोन दानिया जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै बिपिएफनिफ्राय हाबफैनाय जालु बाजार मलेश बसुमतारी बिथाङा फैगासिनो दङ एसे लामा हगारनानै होदो बेनि उनाव दङ मेघनाथ नार्जारि थांगासिनो दङ एसे लामाखौ हगारनानै हो मेघनाथ नार्जारि लामाखौ हगारनानै हो अननानै एसे लामानि उसुबिदा जानानै दङ राजिब नार्जारि थांगासिनो दङ राजिब नार्जारिनि उनाव दङ खरथें बसुमतारी आरो बिनि उनाव दङ बगा नार्जारि लामाखौ हगारनानै हो आरो दंबावो रमेश बसुमतारी सुकुराम बसुमतारी आरो दंबावो जोंहा दीपक बसुमतारी दा बिथांमोना जालु बाजार गामिनि थागिरि लामाखौ हगारनानै हो फैगासिनो दङ मिस्टार बिथांमोना खारिलाबारिनि दानिया दादुरिबिल गामिनिफ्राय जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै हाबफैनाय दङ बिथांमोननि मुङा फारियै दुर्जय इस्लारि रिमु इस्लारि जिबियन इस्लारि रनिता बसुमतारी आङो बुंफिनदों दानिया फैगोन रिमु इस्लारि रनु इस्लारिनि उनाव जिबियन इस्लारि आमलाइगुरि गामिनिफ्राय गालर बसुमतारी दानिया जोंहा दंबावो सोलोंथाइगिरिनिफ्राय सिरिस मोसाहारि दा लामाखौ हगारना होदो सिरिस मोसाहारि फैबाय जोंना दंबावो दे सासे दंबावो र' जनसो around जोङो दानि बे समाव जोङो रायजोफोरखौ लोगो लाफानो खावलायनाय थाबाय इउपिपिएल Multi